थांसाल 4 जुलाई 2022 सालमारिwo किला त्रिपुरा मथानि लुवाजि मुंबाइ आथाराबला हातिwo khलaijakha बुबाग्रा प्रदित विक्रमानिकेनि आसाइमानि सालनरगै थानसा साल पान्दाwo नारवाय अक्रा अंगै मानजागैखा TTA दिसिनि सामुंचारिफां आदं अक्रा मोजां पूर्णचंद्र जमातिया तै नारवाय मतामंगै मानजागैखा आ रिमुं बेदेकनि सामुंचारिफां आदं मोजां राजेश त्रिपुरा नखबै त्रिपुरा मथानि जुदा जुदा आदं रक बैलाव जोंनि बुबाग्रानो हामजागै याफारो बनि सा गाहाम दंथो सा गाहाम खलायै आय फलक मुइ दंथो जोंनि दफानो फेवनानि बागै दै बिफां गोबां नांथों जोंनि बुबाग्रा दिनै जों जोंनि जिल्ला ब्लक कमिटि त्रिपुरा TWF YTF जत' खालायै आथ्रब्ला हातिखौ गायसा panda जों कुथुमलाय panda सिनिया जों जोंनि जानजा पयतो सामानि ईश्वर मताय बाबा गरियानि थानिव जों खुम सालायनाय सुरिलायनायनि बिसिंथि जों जोंनि बुबाग्रानि जे आइडियोलॉजी जोंनो जे बफक जागे मानि रनो जों लोगोरनो गोसोखाङो सावै खोनारनाय बिनि जोंनि बुबाग्रा नायो बिनि बनि बादे बनि आसाइमानि सालो जोंनि चौगिया त्रिपुरा लोगोरनो ब सगानानि बागै गयखा दागेखा इंस्ट्रक्शन लखा हानि बागै जों जोंनि जिल्ला ब्लक कमिटिनि YTF नि मुइदो दै बायनि पादो जोंनि YTF नि वारियर स्ट्रक थाङै जोंनि चौगिया नखुंरनो तीन बागलायनि दङ खोनानि सिनि सामुंजेनाय दुइटा जागाव गायसा इंके सेमराव गायसा इंके कलमकाय आ जागाव थाङै चौगिया नखुंनो तीन दाव बागलायनाय दैबो फाइनाय सालो जोंनि बुबाग्रानि वानसुंनो सामुंजारनानि बागै जोंनि जत' त्रिपुरा सारावनो चौगियारावनो जों थानसा खायनायनि बागै जों सामुं खायलायनाय दिनै आसोनो हायनो हाय मोदायनो थानि खुम सावो जोंनि बुबाग्रा आयु फलाव मुइ दंथों सात गाहाम मुइ दंथों आसोनो जतनो हामबाय जों बुबाग्रानि सेंक्राजो जत' दफानि सामुं दानाय र दिनै जों जतनो बोखावो खापुं खाजार खलायै जों khलaijakha सामुं कुप्रामानि बिसिङाव फानो बजाखा दिनै बुबाग्रानि जे आसाइमा साल पालिजागै दं जों इनके किला बागमा ब्लक आथाराबला बिसिओ जों दिनै आथाराबला हाति थुआ जों दिनै गुथुमलाय थांनाय बुबाग्रा आसाइमानि सालमा पालाया दिनै ओ जे दिनैनि पान्दाव ताम पान्दा लुवाजि दं दिनै अर जागाव जों बुबाग्रानि दागेमानि बिसिंतै जों दिनै बुबाग्रा जेसेनो दागेखा जों गरैरावनो सुबावानि हामनिया जाया ओंगै दंनाय दुख खस्थ मावै दंनाय रङ या फलगानि बसनो दागेखा जों यागु फलग लायखा जों गरैनो खुंनि बुखु खरकसा बुरिसु दंनाय बनबो जों नक ताङै रखा इनके ते जों हस्पिटाल रावगो बहायनो बेमार मा जागै दंनाय बरंनो बहायनो जों गतैनि मानै राव बागै र लायखा हास्ते हायनि लुकुरनो तामको बुं नारंना हास्ते हायनि लुकुरनो को बगानि मुसुगु जे जों दिनै दफा थामसा गानि जे जारा खासिया बुसिया ओंगै गना हासु गना अ दंनाय र तेसिनि दफानो सिनिया ओंगै दंनाय र बरंनो फायदि जों कक सारानि मुसुगु फायदि जत खा बाक्सा खुब बाक्सा या प्रि बाक्सा खलायै जों दिनै दफानो मुथाङानि दिनै बुबाग्रानो लगे रवानि बाङै लुकुरनो कक सारानि मुसुगु गेनि निसिनि मुंको अनि बे म आशा जमातिया किला बागमा ब्लक नि एंगै TWF नि प्रेसिडेंट जोंनि सिनि किला बागमा त्रिपुरा मथा ब्लक कमिटि और बिसिं YTF TWF सिनि TEF जत सिनि बुबाग्रानि वारियर प्रनि तुइदो मुंबाइ जोंनि और किला आमसाइनो आथाराबला हाति बाजारो सिनि बुबाग्रा महाराजा प्रभु किशोर मानिक्य बाहादुर बनि 44 यार बनि बयस काका बनि आसाइमानि साल आसाइमा साल जोंनि और जागा आथाराबला हाति बाजारो जों जत बुबाग्रानो हामजागनाय हानो हामजागनाय बुबाग्रानो लगेरनाय जतनो जोंनि हखम ददंथे बनि आसाइमानि सालनो जों पालायलायनाय पालायानि थाङै दङ सिनि लगे सं थाइ दंबायो दै सासानि बिसिङावनो सिनि मेइन सिनि जे पान्दा प्रग्राम सेंसारि रजानाय आइनि बाङै सारा त्रिपुरा सिनि 19 दफा खुंथाय बारा बरंनो अ मेसेजनि बिसिंथै ससियेल मिडियानि बिसिंथै
जतनो सानि मुसुगु जों गाबक जतनो सिनि बुबाग्रानि बिसा बुबाग्रानि लगेव मा दंलायनाय थानसाव मा दंलायनाय थानसानि बिसिंथिनो सिनि बुबाग्रानि बयस जे 44 काका बतेबो आयु कलक थाय सिनि बुबाग्रा सिनि दफानो नायनि बाङै काहाखे नायनि बाङै बनि अमर दै कलक उलाथों बनो जों जतनो सिनि ईश्वर भगवान जों बनो दियायनाय बनि बयस दैबो गोबां खेब थाङै जोंनो लगेवलाथों सिनि बुंथाय बारा पियाव माने बनि याक जोंनो काहाखे सुबा मालाथों हाय हनैनो जों बनि जन्मदिन बनि आसायमानि सालनो पालायमानि साथे साथेनो जों जत खाटुं लाइजाक जों थहम ददम खाय जों दिनै आथ्राब्ला हाय बाजार हाथियाव जों पटर कायसा जों पान्दा खायलायनाय पान्दाव सिनि बरक लगेराव सिनि बुबाग्रानि वारियार्स लग सिनि थानसानो चाजागनाय बुबाग्रानो चाजागनाय सिनि बुंथाय बारानो चाजागनाय जतनो खाय दङ जों दैसासकेनो नुगनाय सिनि जे सिनि बुबाग्रानि आसायमानि साल जे पान्दा पालायनो जों दैसासकेनो हायनो जतनो पान्दाव साव साव फाइ मान सिनि पान्दाव फाइ दङ सिनि बरंगुरां टिटि एडिसिनि चारे फांगा दं बरंगुरां फुल नचन्द्र जमातिया फाइ दैसासनि बिसिमनो बरं सिनि मेइन पान्दाव सफाय बनकारि दैसाव फाइ तैबो बनि लगे इएम रक दंनाय जतटुकु खबर माखा इएम दंनाय तासार सिनि अल लकेलनि सिनि डिस्ट्रिक्ट कमिटि सेंट्रल कमिटि ब्लक कमिटि तिनि टिप्रामथा वाइटिएफ टिडब्लिउएफ जत और जागा जों जत गोदालैनो जों दिनै बुबाग्रानि आसायमेन्ट साल' हमदों खेबलायदों बुबाग्रा तो बिनि आसायमानि साल' खायसा मेसेज रोगाल टिप्रामथानि वारियार खायसारि मेसेज मानि दङ बिनि आसायमानि साल' केग्रायावै जे मानसा चुबिया लुकुरनो चुबा करनानै खामानि खामानिया बुथिकनो किन्तु पिया जों अमनि साथे साथे अ प्रग्राम चलेनायनो जों दिनै वायाव एकदम वाइलिगो सिनि वाइटिएफ सिनि खरकसा किला आमचाया ओरैनो खुंनो जों तीन रखा जों अर सिनि आथ्राब्लानि हस्पिटाल आरो जों थाङै मिस्टिराव बागनाय अमायके सिनि प्लेन खायजाक दङ बुबाग्रानि दागेमनो जों जाजागो थिकनि पासापासि जों अर जागा अमनि बिसिंथिफानो जों आवगासामोन बजायगामानि बनो जों थांनाय